थांनो ओंखारदों? माबा गामियाव एसे बेरायहैनो। लकडाउन जानाय समावलाय हाबो बहाय बेरायहैनांगौ जाखो? लकडाउनाथ' 21 दिनल'मोन ना, बेथ' जोब्बाय। लिस्टफ्राव नुना माखै जाखो? आरोबाव एसे बारायबावनायखौ? बारायबावबाय। सिरि न' सिङाव हाबनानै थांबा थाब बाया था। नाथायाथ' मा नाथाय नुथाय बेलाय? गोख्रै न' सिङाव हाबनानै थांबा था। Non-stop party, non-stop drink. बेसाना बांबोलाबो मालाय सियारानि खालामनायाव डिस्टार्ब। हेल'? निउले ब्र, मा खालामबाय दं? नै नोंनियाना फुरा पार्टि खालामगासिनो दं। पार्टि खालामगासिनो दं। आरे ब्र, बे लकडाउन समावलाय बोरै पार्टि खालामबाय थाखो? आंथ' नै मास मोनसे जाबाय न' सिंनिफ्राय ओंखारनो मोनैया। आरे जाम्बा बोरैथो न' सिङाव थाबाय थाखोब्रा नोंलाय? माथो बुंबावनोब्रा ब्र, आफाया आंखौ न' सिंनिफ्राय ओंखारनो होआ आरो न'नि गासिबो खामानिखौनो आंसो मावजोबो। दे नोंहा नोंनि खामानिखौ मोजां मावबाय था आरो आंखौ इन्जय खालामनो होनो। आरे ब्र, बे लकडाउन समावलाय नों बबावथो इन्जय खालामबाय दङ? आरे जाम्बा नोंनि दिनावखौ नों मा सानदों? गवायावसो दंफैयो आं गवायाव। गैया ब्रा जायगाया गवानि लैथो सेराव सफायाव जिरायनानै इन्जय लागासिनो दं। आरो बिनि सायाव आखायाव जौनि काप लकेल लोंला आं दाना ब्लेक दंसो लोंग्रा जाबाय। आरे ब्र, बे इन्टारनेसनेल लकडाउन समावलाय नों बोरैथो गवायाव सहैखो? आरे जाम्बा बे गवायाव फैनायालाय मा बेसे गिदिर खोथाब्रा, इजिसोलै। नोंनाव एन्ड्रइड फन दं दा? औ। इन्टारनेटबो दंखायो दा? इन्टारनेट? औ। आरे होमबालाय माथो गुगोल मेप अन खालामदो, बेहाय गवा सार्च खालामदो, बेनिफ्राय गवानि बिचआव आराम इन्जय खालामदो। मोजां जिनिस नुगोन आरो मोजां माबा माबि नुगोन। आंबा बेयावनो इन्जय खालामगासिनो दं। हैद साला दोन। बे जाम्बा गथ'खौलाय मा बुजायबावनोलै? आंहा लकडाउन जानायनिफ्रायसो हारसिं मोनगासिनो दं। आरो माबाथ' राननोनो थोबावनाय नङामोन। हे सोर लकडाउन लं लिभ। फार्स्ट क्रल 80,000। फार्स्ट क्रल 80,001। सय क्रल। आहा आरो क्रलबाथाय 6 क्रल खानाय दं। एबार एग्जाम फैबा हाखा सोथाराखाय। माथो 8था जाबायलाय। सिगारेटखौ सोबनानैसो एसे खिनांसिगोनलै। सिगारेट गंसेबो गैला। बेयावबो दं नों exactly. माथो गैया? बबाव थांखोलै दाना? बबेयाव मोनबावनांगौ जाखोलै दाना? माथो खालामनांगौ जाखोलै दाना? सिगारेटबो गैया, बिरिबो गैया। डिस्टार्ब।
हा बहा गाइखेर लायनो ओंखारखो गाइखेरखौलाय आं दहायसो लाबोदोंना लाबोखांनानै आं हाग्रायाव हैलायबावबाय गय बारिनि दहाय आइया सिनिबो गैया होनदोंमोन बेखौ लायसै नाफा हा बेखौलाय आं लाबोफाखादोंना सिनिखौहाय होनबालाय माबा लायसै आं मा बेलाय मा लायगोन नोंलाय हालदै जिरा मस्ला थाव संख्रि बानलु गासिबो लाबोजोबखाबाय आरो मा लायबावगोन नोंलाय लायबाबो कर'ना भाइरासखौसो लाना फैफागोन नों बेथा जै न'निफ्राय ओंखारलांबाय न'आव दाफैफिनखासै न' सिङाव हाबनानै था कर'ना भाइरास जानाय समाव बेबि आं नोंखौ जा मिस खालामदों बेबि आं नोंखौ जा लोगो हमनो लुबैदों लकडाउन जोब्बा जा सानैजों लोगो हमलायगोन दे दे होनबा दोनसै दे बेबि लाभ इउ बेबि Hello? मा? नोंसोरखौ बुगासिनो दं? गिनाङा जेबो गिनाङा आं थांगासिनो दं नै ओइ नोंदिया ना जिम लागासिनो दंखायोमोन दे थागासिनो दं दोनथ' र' मानसिफोरखौ सोलाय साला पुलिस गारि here. It's I, Molly. Hello? Hello, Mandapia. Agent Hulagasin dong. Sering boleh madam. Tulis perli tapi. Police? Oi bro oh मा बबे थाङोब्रा बेरायहैनोमोनलै फै नोंबो थाङोबा बिदायाव फैनानैजों बेरायनानै फैगोनलै आं थाङालै ब्र बे लकडाउन समाव Hei, जाम्बा लकडाउन गियो नामा सोरबा है बेरायहैलाबायनि आं थाङालै ब्र आं गियो पुलिसखौ माथो पुलिसआ बुलाबायदोंनो पुलिसखौ गियो नोङो आंनि आबौनि बिमायंनि फिसायंनि फिसौलानि फिसालानि पुलिस अफिसारखा आं गियो नोंलाय नैबे नोंनो थासान्दियाव है होनब्ला आं थाथ'वालै नों मोनदो ब्र दे होमबालाय आं थांसै दे नै नोंनि दाखौ माबायदि बेरायना फैगोन थाबाय थानोब्रा ब्र मानो फैफिनखोरा गैला ब्र नोंनिया पुलिसजों जिखोजोब्बाय हाहा आं नोंखौ बुंखादोंमोन दाथार होननानै सरिलै ब्र नोंनि खोथालायाव बिदि जाबाय नोंनानो मोजां जादों न'आव थाबाय थानाया स्टे हम स्टे सेफ थांसै जाला नोंनिया जिखोजोब्बाय Hello guys, भिडियोखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।